Hai guys, hey जों थांगासिनो सबाय खर'आव लागाय बियो लागाय बोरै जाखो बारा लागाम गैयालै जोंना लागाम गैया जोंना लामायाबो अन्थाइ गोजाब्रा बाब्रे बा गोथावबा नुदों लामाया नुदों लामाया मालायफ्रा गारिजों थांबायब्रा जोंखौ खिगारना गालांबाय खालै दिनै 15 आगस्टआव जोङो पार्टि जानो थांगासिनो दङ लोगोफोर दसे उनाव नोंसोरनो गासिबो मा जायो मा मायो मा खालामो एवखां सेवखां बेदरफ्राथ' बुंजानाय नङा बेदरा 15 केजि दंखायो गासै 15 केजि बेदर एवहैगासिनो जोङो थांनानै गैया लेट्स गो होबाय सेस नै देखायदो नै सेस लंपेना सेस लंपेना सेस लागाय दैयानो आरो दा फैनायावबा मा अबस्था जाबोगोन नै मोनां जाबाय जोङो सबाय खर' वाव भिउफ्रा नायदो नायजाया गाजा साखाया माजों खारोना लामाया नायदो नायदो लोगोफोर गाइस भिउफ्रा नायदो गाजा नायदो खारनाया माबायदि खारदों लागाय दा लाखिखा जोंनि सिगाङाव हाब्बाय जोङो नै दा सबाय दैयाव जों हाबोर नै मोनफैबाय दावखोगासिनो जों सबाय जोङो सबाय एरियायावनो हाबबाय दैयाव दैसायाव हाबाङा गाइसमोन मोजां जादों हेलौ गाइसमोन माबोरै खबरफ्रा नै आयै नै सेसलै लंपेना आंना सेस जाजोबसिगोनलै दिनै लागाव माथो होगासिनोसो दं नोंसोरलाय हाखा फुखालाय मारै जाखो हाखु दाखु औ माय गड मा मोनजाखोब्रा लागाय आयो दरसे जानोसैलै आंबो हरदो दरसे केला आयै गोदानाव मेजेमसो जानांगौलै होमबासो गोथाव जायो सारायखौ बरिया रानसै लाबोदों दे फन्द्र' आगस्टआव मा मोनजाखो अमा बेदरसो बेनिफ्राय गाननाय नोंनो दे अमा बेदर वाव संख्रि खानानै फैदो थाब आं बे जोंना सारसो मोनदों ना दाना हरलायसो नायनो सोलाबाखै नामा हा
Ambil kelas ini. India, I love my India. India, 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 I love my India. Oh, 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 India, India, I love my India. Aku udah bekas nung tengah. India, Orang dia kan tuh. India, India, Bukan ini kita bekas nung. Ayam nih udah nih. Oh, Irna lu isi, Irna lah. Kamu pabut. This is my formula. Kamu pabut. Irna. Gajan khosi ni besan, piyo se pima jangni, piyo jangni India. India, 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 I love my India. Oh, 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 India, India, I love my India. I love
love my India. India, made in India. India, made in India. Behado jani, bejangni janamfari. Gajan khosini nilsa, beyo se bima jangni. Beyo jangni India. India. India, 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 I love my India. ओरैबायदि मोजां माने दै जायाखै आं हाफोरखौ India, ओमफ्राय जों दायो नै थांगासिनो दङ माने ओमफ्राय दायो नै फुरा पानि पानि जाबाय माने बिनि मेजेमानो ओरैबायदि बुरजा ओंखारबाय नै माने थोबसे दै गैया बेयाव माने मेजेम ओंखारजोब्बाय थावाथ' जों बेखौ रेडि होनो हाखाया नालाय नै बे मेजेमानो इदि जाजोब्बाय बेदरा जोंना माने 16 आगष्टनि नामाव बेखौ फालिफैनाय जाबाय आरोना माबा 15 आगष्ट खम जारला सां बरिया जोंना नै बुन्दुआ हायग्राया आंनि गोलोमदैसो नामाथाय बेयो नङा आंनि खिन्थु रानना होनांगोनलै नोङो नों दांबाय जेथिया मावबाय जेथिया खामानिखौ नोङो खिन्थु राननायनि खामानि मावनायाव मावनांगोन नोङो खिन्थु मिथिबाय गैलालै बेखौ बरिया दोनसै बथलाव जाबाय बोरै मोनदों बुन्दु दिनै 15 आगष्टनि मुङाव बोरै मोनदों आं My great God!